everyone, good evening. ओमफ्राय नै जोङो दायो न'निफ्राय ओंखारबाय माबा खारनानै थाला नालाय ओमफ्राय जा गरम थानो हाया जा खस्थ' मोनो हराव उन्दुनो हाया ओरैबायदि खस्थ' ओंखायनो इनभार्टार नायनो थांनो नागिरदों दखानावहाय थुदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादोंना लोगोफोर जा इनभार्टार नायनो फैदों बेहाय मा दङ washing machine, fridge, aqua. जा गरम जाबायना ओंखायनो इनभार्टार लानो फैदों ओरैबो दङ गुदाम टिभि फ्रिज एसिबो मोनगोन बेहाय एसि টোটো আসবি কি এটা মধ্যে আসবি অটো দিয়ে আসবি नै रुमाव लाबोबाय सफैबाय दा फिटिं खालामगासिनो इनभार्टारखौहाय ओमफ्राय फिटिं खालामखांनायनि उनाव नायनोसै मा जायो ना लोगोफोर स' बाय बाय